बे केलेंकारिनि प्रुफखौ बिथांमोना होनांगोन ओमफ्राय बे केलेंकारिनि प्रुफखौ बिथांमोना जुदि होनो हायाबा बिनिबो ओमफ्राय केस खालामनाय जागोन बिथांमोनखौ आरो खुलुमबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव जायफोरा गोदानै फैदों सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव होनानै लादो आरो हायोब्ला मोनसे लाइक खालामदो। अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों। मिरु एबसु क'क्राझार जिल्ला एबसु बड'लेण्ड इउनिभारसिटि इउनिट कमिटिनि एबसु आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि इउनियन बडि लोगोसेयै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गोदानै एपइन्टमेन्ट लानाय भाइस चेन्सेलर बिएएल आहूजा प्रफेसरखौ लोगो हमहैदों। आगोलनि भाइस चेन्सेलर लादु सिंहखौ बोख्लायनांगौनि दाबि खालामनाय बायदियैनो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गोदान भाइस चेन्सेलर होनायनि थाखाय आसाम सरकारनिसिम गोजोननाय बावहरदों मिरु एबसुनि आफादगिरि दिफिन बर'आ। बड'लेण्ड इउनिभारसिटिया बर' आन्दलननि गेजेरजों मोननाय गंसे मुलुगसोलोंसालि आरो बिटिसिआव बर'नि गेजेराव गंसेल' मुलुगसोलोंसालि। बे मुलुगसोलोंसालियाव बर' फिसाफोरा मोजां सोलोंथाइ लानो खाबु मोननांगोननि दाबि दैखांदों होनना फोरमायदों एबसुनि आफादगिरि दिफिन बर'आ। लोगोसे सम बायदियै आनजाद खुंनाय, सम बायदियै आनजादनि फिथाइ फोसावनाय, आनजादनि थाखाय नटिफिकेशनआ सम बायदि जानांगौ, मार्कशीट सार्टिफिकेट मोननायाव जेबो जाहोनाव जेन लेट जाया बिनि थाखाय दाबि दैखांदों होनना फोरमायदों। थांनाय समाव भाइस चेन्सेलर लादु सिंहनि समाव आनजादनि फिथाइ फोसावनाय, मार्कशीट सार्टिफिकेट होनाया लेट जानायनि थाखाय गोबां फरायसाफोरा दिल्ली, मुम्बाइ, गुवाहाटीफोरनि गुबुन गुबुन मुलुगसोलोंसालिफोराव सायख'जानाय जादोंमोनब्लाबो मार्कशीट आरो सार्टिफिकेटफोरा लेट जानायनि थाखायनो बेफोर मुलुगसोलोंसालिनिफ्राय बन्चित जानो गोनां जादों। बे जेंनाफोरा जेन जाफिना बेनि सायावबो सावरायनाय जादों होननानै बुंदों दिफिन बर'आ। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव माखासे टिचिं आरो नन टिचिंनि पस्टफोरा खालि जानानै थानाय पस्टफोराव 70% बिटिआरनिफ्राय एपइन्टमेन्ट मोननांगौ होननानैबो दाबि खालामनाय जादों होनना फोरमायदों। नन टिचिंआव खालि जानानै थानाय पस्टफोराव 80%खौनो लकेलनिफ्राय होगोन होननानै भाइस चेन्सेलरआ खोथा होदों होननानैबो बुंदों दिफिन बर'आ। बड'लेण्ड इउनिभारसिटियाव आबसुआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि प्लेसमेन्ट सेलजों जथायै लोगो नांनानै सिभिल सार्भिस अरियेन्टेसननि मोनसे केम्पास गायसननायनिबो बाथ्रा बुंदों दिफिन बर'आ। थांनाय मंगलबारे मरिगाव आरो गुवाहाटीआव आसाम पुलिसनि गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों 14 साइबार क्रिमिनेलफोरखौ हमनो हादों होनना खौरां मोन्दों। हमजानाय 14 साइबार क्रिमिनेलफोरा फारियै आताबुर रहमान, आयुब रेहिन, सिद्दिक, शाहिम आहमेद, मेहदी आलम, आफजालुर रहमान, हाफिजुल रहमान, आशराफुल इस्लाम, मतिउर रहमान, नेकिबुर रहमान, आसादुल इस्लाम, इनामुल हक, आक्राम हुसैन, काबल बिन राशिद। बिसोरनि गेजेराव आताबुर रहमानानो मास्टार माइन्ड होननानै पुलिसआ फोरमायनायखौ नुनो मोन्दों। बे अपारेशनखौ मरिगावनि एसपि सामिरान बैसियानि दैदेननायाव 16 स्पेसियेल पुलिस टीमखौ लानानै खालामनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बिसोर दुथांफोरा गोबां समनिफ्रायनो अनलाइननि गेजेरजों नंखाय मुं लानानै लन होनायनि मुङाव गोबां सुबुंफोरखौनो थगायबोदोंमोन। एक्सिस बेंकनिफ्राय 10 crore रांबो लुटिदोंमोन होनना फोरमायदों आरो माखासे सुप्रिम कर्टनि एडभकेटफोरनि मुङाव माखासे फसंथानफोरनि मुं लानानै लनबो लादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। एसएमएसनि गेजेरजों पेमेन्ट लिंकफोरखौ हरनानै गोबां सुबुंफोरनिफ्राय रां लुटिनानै लांदोंमोन होननाबो फोरमायदों। 14खौ हमनो हानायजों लोगोसे बिसोरनिफ्राय नंखाय फोरमान बिलाइफोरजों लोगोसेनो 396 सिम कार्ड, 25 एटिएम कार्ड्स, 14 चेकबुक्स, गंथाम लेपटप्स, गं 34 मबाइल फन, 17टा नंखाय पेन कार्ड्स आरो गंनै प्रिन्टार मेसिनखौ जब्द खालामनो हादों होनना खौराङाव मोननाय जादों। भारतआव कानि आन्डाराव सिटिजेनशिपनि सार्टिफिकेटखौ होजेनबाय। थांनाय 2019 मायथाइनि डिसेम्बर दानाव कानि आयेनखौ पास खालामनाय जादोंमोन। 2014 मायथाइनि 31 डिसेम्बरनि सिगां बांलादेश, पाकिस्तान, आफगानिस्ताननिफ्राय भारतआव फैनानै थाफैनाय सुबुंफोरखौ भारतनि नागरिक जानो हानायनि मोनथायखौ होनाय जागोन होननानै आयेन पास जानायनि उनाव मैया 15 मेआव फार्स्ट टाइम 14 सुबुंफोरनो सार्टिफिकेटखौ होजेनबाय।
इउनियन हम सेक्रेटारि अजय कुमार भाल्लानि आखाइजोंनो मैया गोदान दिल्लीयाव होबाय होनना खौराङाव मोन्दों। मिथिनाय बादिब्ला दासिमाव गोबां बाहेरनिफ्राय फैनाय सुबुंफोरा अनलाइननि गेजेरजों एप्लाइ खालामनानै दोनदों। बेनि गेजेरावनो सा 14नो होजेनबाय। कानि हेंथायै भारतआव गोबां समावनो सोमावसारदोंमोनब्लाबो गमामायै सोमावसारनायनि फिथाइ थायाखैसै। मैयानि समाव बे आयेनखौ फुरायै मावफुंमारबाय। बेनि रिएक्सनआ मा नुजायो उनावसो मिथिसिगोन। बे साननैसो बोथोरा गोबांथार गरम जागासिनो, जाउनाव गोबां जायगायावनो गरमखौ सहायनो हायैयाव बिहुस जानानै गोग्लैनाय जाथायफोरा जानायखौ नुनो मोन्दों। बाक्सा जिल्लानि सालबारियाव उत्तर गभार्धना गोजौ फरायसालियाव मैयानि समाव सानै फरायसुला आरो फरायसुलिया बिहुस जानानै गोग्लैदों। बिनि सिगांनि सानावबो बे फरायसालियावनो सा 10 फरायसाफोरा बिहुस जानायनि खौरांखौ मोन्दोंमोन। बे जाथायनि सायाव फरायसाफोर, पेरेन्टस आरो फोरोंगिरिफोरा सिन्तायाव गोग्लैदों। फरायसालियाव फरायसाफोरनो नांगौ जानाय सुबिदाफोरनि आंखालनि थाखायनो बेफोर जाथायफोरा जानो मोन्दों होनना दाबि दैखांदों। आसाम सोलोंथाइ बिफाना बिनि सायाव जेबो नोजोर होआखै होननानैबो दाबि दैखांदों। ससियेल मिडियायाव एबसु आरो सासे इउटुबारनि गेजेराव दाङाबाजि कन्ट्रभार्सि जाबाय थानायखौ नुनो मोनगासिनो। मिरु एबसुनि आफादगिरिया जेब्ला एनडिएनि बिजाथिफोरखौ सापर्ट खालामदोंमोन आरो अपेनलि ससियेल मिडियायाव प्रेस मिटनि गेजेरजों एनडिएनि जानानै बाथ्रा बुंनायनि सायाव डिफेन बर'नि हेंथायै भिडिअ खालामदोंमोन इउटुबार बदिराम ब्रह्मआ। बिनि थाखायनो कुसुगाव एबसु अफिसनिफ्राय गंब्रै बलेर' गारिजों फैनानै लामा गेजेरनिफ्राय दिखोना लाङो एबसु अफिससिम इउटुबारखौ। बिनि उनाव मा खालामखो? बदिराम ब्रह्मनि अजद, एबसु अफिसाव दर फांथेनानै बुबाय, जोबाय, चेनेलनि भिडिअफोरखौ अल डिलेट खालामजोबना होजोब्बाय आरो बिनि उनाव हुमखि होनानै लिरहोबाय, आं दिनैनिफ्राय डिफेन बर'नि हेंथायै बेबायदि भिडिअ खालामलिया। नाथाय लिरना गारबोनायनि उनावबो गावनि बिआरबि कमेन्ट चेनेलाव भिडिअनि गेजेरजों बुंबाय, एबसुनि गुन्डागिरिफोरा आंखौ बिब्दि खालामबाय आरो बे जाथायनि सायावनो एबसुखौ केसबो होबाय होननानै फोरमायदों। नाथाय कुसुगाव एबसुआ प्रेस मिटनि गेजेरजों बुंबाय, बदिरामा बुंनाय बाथ्राफोरा गासैबो नंखाय। बदिरामा सा 7 हिनजावजों केलेंकारि जानाय बेक्ति। बदिरामखौ जों बुवाखै। बदिराम बायदि हिनजावनि केलेंकारि थानाय सुबुंखौ बिपिएफआ मानो जायगा होदों? बे गासैनिबो उनाव बदिराम ब्रह्मआ मोनसे चेनेलाव कलनि गेजेरजों बुंनायखौ नुनो मोन्दों, आंखौ बुनायखौ एबसुनि मानसिफोरा भिडिअ खालामदोंमोन। बे भिडिअखौ एबसुआ भाइरेल खालामाखै होननानै बुंदों बदिराम ब्रह्मआ। एबसुनि सायाव आरोबाव मोनसे केस जाबसिनबावनायनिबो बाथ्रा बुंदों बदिराम ब्रह्मआ। जेब्लासिम एबसुआ सा 7 हिनजावसानि केलेंकारिनि फोरमानखौ होनो हायाब्ला अब्ला आरोबाव एबसुनि सायाव केसखौ जाबसिनबावगोन होननानै बुंदों बदिराम ब्रह्मआ। मानगोनां रायजोफोर, बे जाथायनि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट होगोन? बाथ्राया क्लियार दि बदिराम ब्रह्मआ बिपिएफनि मानसि, बिपिएफनि जानानै बाथ्रा बुङो। गोबां समावनो बिपिएफखौ सापर्ट खालामनानै इउपिपिएलनि हेंथायै आरो एबसुनि हेंथायै बाथ्रा बुंबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। जेब्ला एबसुआ पलिटिक्सआव इनभल्भ जाबाय एकर्डनि सार्थआव, नाथाय पलिटिकेलनि आसार खान्थि, रायनाय, सोंखारिनाय बेफोरखौ हजम खालामनो हायाब्ला एबसुआ मानो डाइरेक्टलि पलिटिकेलाव इनभल्भ जाखो होननानै रायजोनिफ्राय कमेन्टआव गोबां नुनो मोन्दों। थेंक इउ सो माच रायजोफोर, दिनैनि भिडिअआ बेसांखिनियानो। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो। थेंक इउ सो माच।